सोरखौबा मोजां मोनबानो दि बेसेबां गाबनांगौ बे नङा। जुदि बे नोंनि बाथ्राखौ एसेबो केयारखौनो खालामाबा, नोंखौ जुदि एसेबो केयारखौनो खालामाबा, बे रिलेशनशिपआव थानानै गाबबाय थानानै मा लाब? बे बुहुमाव बेल' नामा जे बिनि थाखायनो सानफ्रोमबो गाबबाय थानांगौ? एसेबो केयार खालामखाया, इगनरसो खालामो। अब्लाबो नैबे गोसोआ मानोबा मानियानोखा, खालि बिनिल' मुं लायो।